जाबायना दाख्लै आदाया नोंसानाव थांनायावनो एपइन्टमेन्ट लेटारा फैदों। होमबा नों साख्रियाव थांदों ना? आंखौ मानो बेयाव नेबाय थादों? आंनि थाखाय नों गावनि लाइफखौ बरबाद खालामनाङा ना। नङा मावजि, नोंनिख्रुइ साख्रिया देरसिन जानो हाया। बिदिबा नों आंखौ हाबा खालायदो। नाङा मावजि नाङा, नों हामग्रो। बाजै नुवाखै मावजिया दानो हाबा खालामनो होदों। नाङा आगै, नों हामग्रो। नों हामखांबानो नोंसोर सानैनि जुलिखौ जों खालामनानै होगोन। नाङा, आंखौ दानो हाबा खालायदो ना। बिदि नङा मावजि, नों हामग्रो। नों हामबानो जों हाबा खालामगोन मावजि। नाङा आगै, नों हामग्रो। आं थैनानै थाङोब्ला जों सानैजों बै दंफां सिङाव लोगो हमनाया, बे दंफां सिङावनो आंखौ नागिरबाय था। आं बेहायनो थागोन। नों थैया मावजि, नों थैया मावजि। आंखौ हाबा खालायदो ना। नों बिदि दाबुंनाङा मावजि। आं थानाय नंला खोमा। बाजै आब' बिखौ आंखौ हाबा खालामनो थिनदो ना। आगै, नों हामबानो हाबा होगोन ना। मावजि आंखौ हाबा खालायदो ना। मावजि जसि nang sikadina, ang nagkapa ka naman.